हेलो फ्रेंड्स बरायबाय नोंथांमोनखौ डिबि ब्लग्स यूट्यूब चेनेलाव आरोबाव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो खुलुमहरग्रोनाय थाबाय आरो गासैखौबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। दा लोगोफोर आं नोंथांमोननि गेजेराव मोननैसो कन्टेन्ट लानानै फैलायबाय। दा नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबानो जाबाय आं मा कन्टेन्ट लानानै फैदों। आं गिबियावनो रिक्वेस्ट खालामनो सानदों लोगोफोर, नोंथांमोनहा सोरबाफोर आंनि चेनेलखौ गोदानै नायदोंब्ला बयबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लालायबानो जाबाय, जाहाथे बे चेनेलनि गेजेरजों आं भिडिअ लाबोयोब्ला नोंथांमोना सिगांग्रो मोनहैनाय बायदि। दा लोगोफोर आपडेट्सआ बेनो जाबाय, दा जोंनि माखासे ससियेल मिडियाफोरावथ' नुनो मोनो नङा होमबा लोगोफोर, गोबां भाइराल जानाय। दा बिदिनि सायाव आं मोननैसो आपडेट लाना फैदों लोगोफोर। दा मा बुंनो लोगोफोर, दा नोंथांमोनानो नोंथांमोननि खोमाजों खोनासंदो, मेगनजों नायलांदो। नोंथांमोननि सिगाङाव आङो ससे क्लिप्सखौहाय खिन्थाना होनोसै। दा सोरनि सायाव जागोन बे भिडिअआहाय, दा जोंहा दाख्लि बावैसो गोदान भाइराल भिडिअ ओंखारदोंमोन नङा होमबा लोगोफोर, भाइराल जादोंमोन, भाइराल हगारलाबायसोदोंमोन मानसिफ्रा। दा बिथां कृष्णनि ना मा नाम आंथ' बारा मोजाङै मिथिया लोगोफोर, कृष्णनि नार्जारी ना मा होनो, बिथाङा गावनि इउटुब चेनेलनि गेजेरजों बिथाङा मा क्लियारिफिकेसन होदों आरोखि। बिथाङा मा क्लियारिफिकेसन होदों नोंथांमोना नायदो आरो नोंथांमोना सैथो ना थार ना नंखाय बिनि बुंनाय क्लियारिफिकेसन होनाय बाथ्रायाहाय दा नोंथांमोना बिजिरदो आरोखि। बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ नोंथांमोना सिगाङाव नायग्रोदो, भिडिअखौ स्किप खालामाजासे नायलांबानो जाबाय आरो मोजाङै बुजिनानै कमेन्टआव कमेन्ट खालामनानै लिरहरबानो जाबाय बिथांनि बुंनाय रावफ्रा सैथो ना नंखाय। दा भिडिअखौ नायग्रोदो आरो सिगाङाव ना लोगोफोर। खुलुमबाय। नोंथांमोनाथ' दा साननैसो मिथिखादों आंनि नाम लानानै 20K होननानै फेसबुक इउटुब गासैयावबो भाइराल जागासिनो। ओमफ्रायो बे सिख्लाया सोर आं बेखौ सिनायाबो, अबेनि अबाव थायो आं बेखौ सिनायाबो। बे आंनि नाम जानला मेला लानानै होदों। भिडिअ लाग्राफोरनिसिमबो फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों आङो। बे भिडिअ लाग्राफोरा मानि थाखाय आंखौ मिथिया हसिया मानि थाखाय फेसबुक इउटुबफ्राव होनो गोनां, मिथिया गारा मानो बिदि होनो गोनां। जेनेबा सोंदोंमोन जायबा आंनि नाम बुंदोंमोन, बे सिख्लाखौ लानानैनो जोंनि न'आव फैनांगौमोन आरो आंखौ नागिरफैनांगौमोन। आं नंगौमोनबा नोंसोर आंखौ नागिरफैखागौमोन, नोंसोरबो मिथिखागौ आंखौ नङा होननानै। बिनि थाखायनो नोंसोरो जोंनि न'आवबो फैनो हायाखै आरो नागिरनानैबो फैनो हायाखै। भिडिअ लाबोनो सानाखैमोन, खिन्थु बेसेबा भाइराल जाबाय इमान गाज्रि नामै। बोरै खोनासंनानै थानो हानो नङा होमबा? बिमा बिफानिबो गन्थं हानाय जायो आरो आङो बिदि खामानियाव थांफेराखैबो। जानला मेला बिदि नंगौ नङा नोंसोरो बिजिरनानै नायनानैसो भिडिअफोरखौ आपल'ड खालामनांगौ, मिथिबाय? गोदाव सोराव जानला मेला मालायनि लाइफखौ बरबाद खालामनो सानो नामा नोंसोरो? आरो जायबा बुंदों कमेन्टआव फासि नांनानै थैदो नोङो लाजिनो रोङि इदि होननानै आंखौ होनदों। आं नंगौमोनबा थैगौमोन आरो आं नंगौमोनबा भिडिअबो लाबोआमोन आङो, मिथिबाय? गोदाव सोराव जानला मेला भाइराल खालामनो लुगैनानै जानला मेला दा खालामबाय था। सिनायाबो, बे सिख्लाया जानांगौ इदिनोखा होननाय खोनादों। सोरबा आंनि लोगोफोरा सिनायो, बेयो बरमानिनो आं मिथिना मोनबाय। ओमफ्राय बेनि सिख्लानि नाम्बारखौ आं नागिरगासिनो, ओमफ्राय नागिरनानै मोनबाय बेनि मबाइला अफसो। ओमफ्राय बिसानि बिब'मोननि नाम्बारखौ मोनबाय आङो, ओमफ्राय बिब'मोननोबो फन खालामदों, बिब'मोना रायलायहरदों। ओमफ्राय बिब'मोना बुंदों बेजों जोंहा जेबो सोमोन्दो गैया, बेखौ जेराव मोनो बेखौ नागिरनानै बुथारखा होननानै बुंदों। बे होमबा मानसि मोजां मोनबा बेखौ गावनि बिब' असेमफोरा बिदि बुंगौमोन नामा? होमबा नोंसोरनो सानना नायलाय। सिख्लाया आंखौ जेबो आंनि बागै मिथियाबो, आं अबेनि बेखौल' मिथिगौ जानांगौ बियो। मुसलपुरनि आं अबे जायगानि बेखौबो मिथिया जानांगौ बियो। इमान गाज्रियै आंखौ नाम होनो साननाङा। काराव थानाय मोनसे फट', जों बेयो थुमना फुजायाव थांनायमोन, राज फुजायाव आदा असेमोनजोंनो थांनायमोन। बेखौनो बे फट'खौनो जोंखौ बिदि गाज्रि खामानियाव थांनाय होननानै जोबोद बे फट'खौ भाइराल खालामदों, शेयार खालामदों। मा एसेबो बुजिथारा नामा? जेनेबा माबा बिदि कार गाखोबानो इदि थांनाय माबानाय जायो नामा? गावनो बिनिखायनो सानो खोमा मालायखौबो। आंखौ आइफन दं, इदिनि फैसाजों आइफन लादों, 20K मोननायजों आइफन लादों इदि होननानै होनदों। आंना दिनैसिम आइफनबो गैया, आंना एनड्रइड मबाइल गंसे सिगां लानाय दंमोन, बेनो दासिमबो दङ।
ओमफ्राय आंखौ मानि थाखाय आइफन लानाय सानदों नोंसोरो आं जेनेबा आइफनजों भिडिअ होबाय थायो नालाय बिनि थाखायनो सानदों जानांगौ खिन्थु आइफना आदानाव दं आदानिजोंसो लायो आङो आइफनजों लायो भिडिअ नंगौ ओमफ्राय खिन्थु आंना गैया आदायाथ' न'आव थाया नालाय आदा फैबानो आङो लानानै थाङो अबावबा बेरायनो थांबा ओमफ्राय बिनिजोंनो भिडिअ लायो ओमफ्राय बेखौनो नोंथांमोना आंनाव दं होननानै सानदों सिगांनि भिडिअ माबा माबि बेफोरखौनो नोंथांमोना होदों सिख्ला मानसियावथ' बिदिनो बेरायखागोन ना ओमफ्राय जोंथ' बिदि गाज्रि खामानियाव थाङाना बिसोरबायदि बे सिख्लाया जानांगौ थांखायो बेनिखायनो मालायखौ बिदि नाम फाननानै गाव गनायनि बिदि फासायनानै होबाय जोंखौ नोंथांमोना मा आंखौ खनले बिदि खालामबाय थाथारगोन नोङा गारा आंखौ बिदि नाम होबाय दाथा मिथिबाय आंखौ लासिं सिं खालामनाङा आं बिदिनि थाखायनोथ' भिडिअ लाबोनायखौ बन्द' खालामबाय ओमफ्राय नोंथांमोना दा मा आं भिडिअ लाबोयैयावबो बिदि बाथ्रा बिदि खालामलायबाय नामा जेनेबा नोंथांमोना बुंदों नों बिदि नङाबा नोंनि नामा बोरै फैखो नोंनि नामखौ बोरै लानो मोनखो होननानै आंनि नाम फैनाया जाहैदों बे सिख्लाया आंनि लोगो सासे माया होननायखौ लेंना लांदोंनो गावहा पार्लार होयो पार्लारनि माल बुस्थु लायनो होननानै हावलियाव लेंना लांदोंनो ओमफ्रायो बेयावनो बे सिख्लाखौ नोजोर होबाय थाखायोमोननो जानांगौ बे सिख्लाया बिदि गाज्रि खामानियाव थांबाय थाखायोमोन बिसोर बे दिनखालि थांनानै हमजाहैदों ओमफ्रायो माया होननायनि मबाइलखौ जाहैबा हमग्राफोर बे माया होननायनि मबाइलखौ चेक खालामबाय ओमफ्रायो बेयावनो मोनसे मेसेज नुबाय गुवाहाटियाव कृष्णाजों आंजोंल'सो शुटिंआव थांदों होनना औ नोंगौ जों शुटिंआव थांखामारदोंमोन गुवाहाटियाव जोङो बिदि गाज्रि खामानियाव थाङाखै ओमफ्राय बिसोर मोनसे मेसेजनि थाखायनो बे सिख्लाया आंनि नामखौ लानानै बिसोरनि सिगाङाव बुंदों गाव खारग'नो थाखाय ओमफ्राय बे सिख्लाखौ आं नागिरगासिनो मोनाखै अबाव थायो अबाव मा खालामो आं बेखौ जेबो मिथियाबो ओमफ्राय दा नागिरगासिनोसो हमग्राफोरा जाहैदों जोंखौ सन्देह खालामबाय शुटिंआव थाङाखै सानबाय जोंखौ नोंथांमोनाथ' मिथिखागौ जाय सिगाङो आंखौ हाबा जादों होननानै सानदोंमोन ना बेयावनो जों शुटिं खालामहैदोंमोन नोंथांमोना आंखौ बिदि नङा गारा इमान गाज्रि नाम होबाय थानांला भाइरेल खालामबाय थानांला आङो नङा होननानै फोरमायना होखाबाय गासिबो बाथ्राखौनो आङो मोनसे फेसबुक पेजाव लिरनानै होखादोंमोन भिडिअ नुबानो दि बिदि भाइरेल खालामनांगौ बिदि जायो आरो जेनेबा नोंथांमोना बिजिरनानै नायग्रोनांगौमोन नंगौबा आरो होजागौमोन आंबो नंगौबा मानिनानै लागौमोन सिरि थागौमोन आङो दा नङा गारा इमान गाज्रि आं नाम लानो साना बिदि माने हिनजाव मानसिना जोङो बेसेबा नाम थाङो नङा गारा खैबार बिदि खालामजाबाय थानांगौ आं बेखिनिखौनो बुंनो सानदोंमोन ओमफ्राय जाय भिडिअखौ होदों डिलीट खालाम आरो एसेबां गाज्रि खामानिखौ मावनानै आं जानो साना आरो बिमा बिफाया जि होदों बेजोंनो थोजासे जि नांगौ बिमा बिफानिफ्रायनो मोनो आं दिनैसिम हारसिं खामायनानै लाफेराखै मोनसेबो बुस्थु मोजां होन दा नोंथांमोनाथ' भिडिअखौ नुबाय नङा होमबा लोगोफोर दा नुनानै माबायदि मोनखो नोंथांमोनहा माबायदि थिंकिं माबायदि सानखो दा बिथाङा मा क्लेरिफिकेसन होखो नोंथांमोनाथ' खोनाखाबाय नङा होमबा लोगोफोर दा बिथाङा थारैनो बिथांनि बुंनाय रावफ्रा थारैनो सैथोमार ना नंखाय बेखौ नोंथांमोना बिजिरनानै नायदो आरोखि ना लोगोफोर नोंथांमोनहानो रायजो राजाफ्रानो गोरों गोराखा नोंथांमोनहा साननो हनो गोरों गोराखा आरोखि नोंथांमोनानो बिजिरनानै नायनो हागोन दा बिथां बुंनाय रावाहाय सैथोमार ना नंखाय नोंथांमोना बिजिरदो आरोखि दा गोबां जानानै थाङो नङा होमबा लोगोफोर बेबायदि समाहाय गोबां सौफैयो जोंनि ससियेल मिडियायावहाय जों गोबां नुनो मोनो ससियेल मिडियानि पेजखौहाय जेब्लानो खेवगोन अब्लानो जोङो नुनो मोनो आरोखि बेबायदिनो गोबांथार दा नोंथांमोनहा मिन्थिबाय नङा होमबा लोगोफोर दाथ' सैथोआ सोरनिया सैथो सोरनिया नंखाय नोंथांमोनहा बे भिडिअनि गेजेरजों मा बुजिखो नोंथांमोनहा एसे सानलायनानै बिजिरनानै नायबानो जाबाय सोरनिया सैथोमार सोरनिया नंखाय सोरनिया थार सोरनिया गोरोन्थि नोंथांमोना नायदो आरोखि बिजिरना नायदो लोगोफोर दिनैनि आपडेट्सआहाय कन्टेन्टआ बेनोमोन आरोखि ना लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबनो सानबाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन थेंक इउ फर वाचिं बाय बाय एन्ड लाभ इउ अल एन्ड टेक केयार